हाबबाय बारा खेबनाङा र' बरायनायखौ आरो नालायनायखौ खेबनांगौ हा मोजां लाखिलै मोदोनबायलाय दा Belum nanggo bolu. Ini seni aja. Sama orang sana lah yang ni. Betul betul kayak. Ada shop. Pide? Oh, shop sir. सारा ओंखारबाय जोंना हा ओइ बयबो मोसानो थियारि बयबो मोसानो थियारि खनसे जे होदों गादैया बयबो मोसानो थियारि जाबाय बयबो